Praise the Lord. बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलाव बरायनानै लानायजों लोगोसे आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबोनि मुङाव गोजोननाय सिबिनाय लोगोसे अननायजों खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि बे मोनसे स्पेशल आयदा आङो जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोरनि थाखाय लानानै फैदों। बेनि जाहैबाय जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोर आरो जोंनि जिबनाव जाफुंसारनायनि ओंथिखौ जों बुजिनो जों सेस्था खालामनि। What is the true meaning of success? नोंथांमोननि जिबनाव देरहासारनायनि गुबै ओंथिया मा जों बेखौ बिजिरनानै लानि। Success can mean many things to different people. जोंनि जिबनाव देरहासारनायनि ओंथिया गुबुन गुबुन मानसिफोरनि थाखाय गुबुन गुबुन जायो। जेरैहाय जों बेवहाय नायब्ला मोनोना being successful means the achievement of desires, visions and planned goals. नोंथांनि जिबननि जि थांखिफोर आसाफोरखौ मोनफुंनायखौनो जों जोंनि जिबनाव देरहादों होननानै जों साननानै लायो। Success is the status of having achieved and accomplished an aim or objective. नोंथांनि जिबननि जि साननायफोर मावनो लानायफोर थांखिफोर बेखौ जाफुंनायखौनो जों जोंनि जिबनाव देरहादों होननानै बा जाफुंसारनाय होननानै जों साननानै लायो। जों दिनैहाय साननानै सासे फरायसाया जुदि एकाडेमिक एचिभमेन्ट खालामोब्ला जोंनि फरायनानै जों जुदि पास खालामनो हायोब्ला बिनि मोनसे देरहासार जानाय बेखौ जों साननानै लायो। आरो जों जेब्ला लाइमोनफ्रा जोंनि फरायखांनाया जोबनायनि उनाव जों माबा मोनसे सोलोंखांनायनि उनाव जोंनि जिबनावहाय मोनसे साख्रिफोर एबा स्टेबल इनकाम जों जुदि खामानि मावनानै लानो हायोब्ला जेरैहाय साख्रि बिजनेस अब्ला जोंनि जिबनाव जों देरहादों होननानै साक्सेसफुल जाबाय होननानै जों साननानै लायो। नाथाय जोंनि जिबनाव बा जोंनि बे ख्रिस्टियान लाइमोनफोरनि जिबनाव जिउनि गुबै देरहासारनाया मा जों बेखौ दिनैहाय बिजिरनानै नायनि। दिनै गोबां लाइमोनफोरानो नैबेबायदिखौबो साक्सेस होननानै सानना लायो। गाव गावनि जिबनावहाय सासे मोजां हिन्जावखौ हाबा खालामनो हानाया, सासे मोजां जोहोलावखौ हाबा खालामनो हानायखौनो सासे आब्रुथि रोंगौथि गोनां जों हाबा जानो हानायखौबो बे गावनि जिबनाव देरहासारनाय होननानै साननानै लानो हायो बा बेखौबो जाफुंसारदों होननानै जों साननानै लानो हायो। आरो बिनि उनाव गोबांथार धोन आरजिनाय बायदिसिना खामानि मावनायाव गावखौ नामजादा खालामनाय बेखौबो जों साक्सेसफुल होननानै साननानै लानो हायो। नाथाय बाइबेला जोंखौहाय मा बुंदों जों बेखौसो जों दिनै साननानै नायनो गोनां। जोंनि जिबनाव जोंनि साननायफ्रा जाफुङाब्ला जोंनि मावनो लानाया जों मावफुंनो हायाब्ला जों बेखौहाय जोंनि जिबनाव जों जाफुङाखसै एबा जों जेनबाय होननानै एबा जोंनि आसाखौनो जों खोमानानै लायो। नाथाय बेखौ बाइबेला जोंनो दिनैहाय फोरोङाखै। बेनिखायनो जोंनि गुबै साक्सेसखौ जों बुजिनो जों सेस्था खालामनि। In the Bible, success is not about achieving things. Rather, biblical success is about faithfulness to God. जों खोनासंबायना अब्ला बाइबेला जोंखौहाय संसारनि धोनफोरखौ आरजिनाय बा माबा मोनसे जोंनि मावनो लानायखौ जोंनि जिबनाव जाफुंसारजोबनाय होननानै जोंनोहाय फोरमायाखै। इसोरनि इच्छा, इसोरनि हुकुम, इसोरनि आयेनफोरखौ मानिनायखौसो जाफुंसार होनो हानायखौसो जोंखौहाय साक्सेसफुल जाफुंसारनाय होननानै जोंखौहाय दिनैहाय बाइबेला फोरोंदों। अब्ला नोंथांनि जिबनाव जों दिनैहाय साननानै नायदो। When we see the Bible in the book of 1 Kings chapter 2 verse 3, when King David was about to die, he shared these words about success with his son Solomon. Do what the Lord your God commands and follow his teaching. Obey everything written in the law of Moses. Then you will be a success no matter what you do or where you go. जोङो से राजानि 2:3 सिरियाव जों जेब्ला नायब्ला नुयो दाबिदा जेब्ला गाव थैनोसै सममोन बेनि सिगाङाव गावनि फिसाला सल'मननो बेबायदि मोनसे मोजांथार इसोरनि हुकुमखौ मानिनायखौ बियो दिनैहाय फोरोंलांदोंमोन। एभ्रिथिं रिटेन इन द ल अफ मजेस होनना बुंदों। गासैबो मजेसनि लिरखानाय आयेनफोरखौ बियो मानिनायखौ दिनैहाय गावनि फिसाला सल'मननो बियो फोरोंलांदोंमोन। अब्लानो नोङो मा जागोन होननानै बुंदोंमोन। You will be a success no matter what you do or where you go. नों जिखि मावा मानो नों जेरावखि थाया मानो नोंनि जिबनावनो देरहासार जानो हागोन होननानै गावनि फिसाला सल'मननो बेबायदि फोरोंलांदोंमोन। अब्ला जोंनि जिबनावबो दिनैहाय जों दिनैहाय नागिरग्रोदो इसोरखौ जों नागिरग्रो। जों जेब्ला माथाइनि 6:33 सिरि जों बेयाव नायो बेबायदि जों मोननो हायोना। नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरगो अब्लानो बेफोर गासैखौबो होदेरगोन होनना बुंदों। Jesus teaches us that success is about seeking first God's kingdom and his righteousness, and all these things will be given to you as well. नोंथांनि लुबैनाय बायदि बियो नोंनो होगोन।
जिसुआ जोंखौ बाइबेलावहाय बेबायदि फोरोंदों अब्ला जोंबो दिनैहाय इसोरनि रायजो बेनि धोरोमखौ जों नागिरगोन माबोरैहाय जों धोरोमिया जानानै जों मोजां आखु जानानै जों इसोरखौ नागिरगोन अब्ला नोंथांनि जिबनाव जोंनि संसारनि नांदेरगौ गासैखौबो जों जेखौ साक्सेसफुल होननानै संसारनि हिसाबै जों साननानै लायो बेखौबो मोनगोन नाथाय जोंनि जिबनाव गुबै साक्सेसफुल एबा जाफुंसारनायनि ओंथिया जाहैबाय फोरबो जिसुनि आयेनखौ मानिनायासो जों जेब्ला बाइबेलनि फिलिपियारि 4:13 सिरियाव नायो जों बेबायदि मोननो हायो ख्रिस्ट'आ होनाय बोलोजों आङो बेफोर गासैखौबो सैनो हायो एबा मावनो हायो होननानै बेवहाय जोंखौ रोखा होदों जों जेब्ला ख्रिस्ट'नियाव नांथाबनानै थागोन अब्ला जोंनि जिबनाव गासैखौबो जों मावनो हागोन जोंनि नांनायफोरखौ जों मोनदेरगोन अब्ला जों दिनैहाय इसोरनियावसो जों नांथाबनानै थानो गोनां संसारनिखौ एसेबां सिन्था खालामनो गोनां गैया इसोरनाव जिसुनाव फोरबोनियाव जों नांथाबनानै थायोब्ला नोंथांनि बे संसारनि नांगौमानिखौबो बे नोंनो होगोन आरो जोंनि जिबनाव जों साक्सेसफुल जानो हायोबा जोंनि बे देहायावबो जोंनि बे संसारावबो जोङो सासे जाफुंसारनाय जोङो मानसि जानो हागोन जों गावखौनो सिनायथि होनो हागोन अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो जों दिनैहाय इसोरनि हुकुमखौ जों मानिनो जों जेब्ला इसोरनि हुकुमखौ मानिगोन अब्ला जों इसोरनिफ्राय बोरखौ मोनगोन जों अननायखौ मोनगोन आरो जों जेब्ला इसोरनिफ्राय अननायखौ मोनगोन आरो बोरखौ मोनगोन अब्ला नोंथांनि जिबनाव इसोरा जोंखौहाय मा बुंदों जों बेयाव बाइबेल सिरि नायनि जेरेमियानि 17:7 आरो 8 सिरिखौ जों बेयाव नायगोन बेयाव बेबायदि लिरनाय दं साबायस जाय मानसिया फोरबोनियाव बरसा खालामबाय जायहा फोरबोनियाव आर'ज खालामदों बियो दैनि जिङाव गायजानाय बिफांनि समान बेसेबां मोजां बाथ्रा जों बेवहाय बुंदों बिनि रोदाफ्रा दैखरनि जिङाव सुरलांगोन आरो सान्दुं दुंब्लाबो बियो नागारा मानोना बिनि बिलाइफ्रा थाजायै थागोन आरो अखा हायै बोथोरावबो बिहा जिंगासिनो नाङा मानोना बियो बाद हगारालाबा फिथाइ थायबाय थागोन प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड एसेबां मोजां जोंनि जिबननि थाखाय बेयाव बेबायदि लिरदों जों बेयाव दिनैहाय साननानै नायदो जायफ्रानोखि फोरबोनि अननायखौ एबा आसायाव इसोरनियाव आसा खालामबाय थायो बरसा खालामनाय आर'ज खालामबाय थायो बे दैनि जिङाव गायजानाय बिफांनि समान नांदो जायनाखि रानलांनो रोङा जायनाखि बोथोर मोनफ्रोमबो मोजां फिथाइ थायनो हायो जोंनि गासैबो आसाफ्रा जाफुंसारनायखौ जों बेवहाय जों बुजिनो हायो ना बेनि रोदाफ्रा दैखरनि जिङाव सुरलांगोन नांदो जाय बोहैनाय दैनि सेरावहाय बिनि रोदाफ्रा बारायलांगोन आरो बियो बिनिफ्राय नांगौ बायदिखौ दिनैहाय मोननो हागोन बेबायदिनो जों जेब्ला जिसुनियाव नांथाबनानै थायो बियो बोहैलांनाय दैनि सेराव गायजानाय बिफां बायदि होनना बुंदों नांगौ समाव बियो बिनिफ्राय गासैखौबो मोनगोन होनना बुंदों बेनिखायनो जोंनि जिबनाव दिनै इसोरनिफ्राय आशीर्बादखौसो जों नागिरनो गोनां जोंनि जिबनाव साक्सेस जानाया इसोरनि हुकुमखौ मानिनायनि गेजेरजोंसो बेखौ मानियोब्ला जोङो जोंनि जिबनाव साक्सेस जानो हायोब्ला जोंनि बे संसाराव थांना थानायावबो नोंथांनि जिबनाव बे साक्सेसखौ लाबोगोन बेनिखायनो दिनैनि बे मेसेजजों आंनि लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो सानबाय जोंनि जिबनाव जोङो संसारनि देरहानायखौ नागिरदोंब्ला जोङो जिउनि देरहासारनायखौ एबा जाफुंसारनायखौ नागिरगोनांगोन अब्लासो जोंनि जिबनाव जोङो संसारनि गोजोननायखौबो देरहासारनायखौबो जों मोननो हागोन अब्ला बे समाव आं आसा खालामदों नोंथांमोना साफ्रोमबो बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिनो हादोंब्ला हमदांनो हादोंब्ला गोजोननाय मोन्दों बेनिखायनो आं बे समाव नोंथांमोनखौ खावलायदों आंनि बे चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बे भिडिअखौ हानायमानि नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामदो जाहाथे बेबायदि इसोरनि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा जों साफ्रोमबो मोननाय बायदि इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै इयुननि समाव आरोबाव लोगो मोनबावगोन बेखौनो बुजिथिबाय हाबाफारिखौ दिनै बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों